हे गाइस, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअआनो जाबाय गन्द्रा लुनाय, अमा गन्द्रा। नायलांदो लोगोफोर। गन्द्रायाव आङो हा खोगासिनो दं आरो हाखौ आङो एसे रोगानानै हेल्पार होगासिनो। हास्लाबा नालाय गथ'आबो खें खें फिसा गोनांनि खोथा गथ'आबो गाबगासिनो। गथ'खौनो आङो फाहामग्रोनोसै। नैबे गथ'आ दुगैदोंनो। जों अमा गन्द्रा लुगासिनो। बेयो माने एसे खायसो बानायबाय दं आरो आंखौ खायसो। आङो माने हा खोदों, बेनिफ्राय सासेया जानि हासबेन्डआ औवा हास'दों आरो माबा माबि बेरानि खामानिखौ बे मावसिगोन आरो आङो माने एसे हेल्पार होदो आरो। खथानैल' आरो आङो बाला रोगागासिनो। बालासो माने एसे हाखौ उरनो हायि बायदि हा होनानै प्लास्टार होनो नागिरदों आरोखि। प्लास्टार ना मा होनो, सिमेन्ट अन्थाइ गलायना होहांदो आरोखि। आरो बनबो खाथियाव बुरजा सिननानै दोनदों। मानो होनब्ला जोंहानि हासबेन्डआ गोजानाव थांनो नागिरदों नालाय सिनखाना होदो जोङो। मा मावोसो हाथाय थाइसे सानब्रैसो दङआनो। अमा गन्द्रा लुनायखौ नुवाखै बियो, अख्रा जोबनो नागिरदों। नै बनाबो जोंहानि बना अमा गन्द्रा। नै गथ'आ अमा गन्द्रा लुनायखौ आंखौ हा खोना होआखै। नैबे खोमाखौ बिसिनानोसै, खोमाखौनो बिसिनानोसै। मोजां होनोसै नामा? ओइ न'आव होनदे ओरैसो। माने आंनि खामानि मावग्राया फ्लाइटआव गाखोहांदो। फ्लाइटआव अखा नायबानो बेनिखायनो एकदम आथुर जादों नालाय, इमारजेन्सि जि आथुर बेला बेथा खामानिखौ मावदों आरो। मावनो बाथारदोंमोन, नांलाय एकदम मावहोथारबाय आरोखि आं। माबा उफाय गैया, हौवा मानसि गैयाबाथ' मावनो हाया जायो नालाय। हिनजाव मानसिया उसुबिदा। लेबारा आंनो जाबाय आरोखि, रावखौ मोनला नालाय। एसे हाखु दाखु लुनाय, खथा मोननैल'। बनखौबो सिनखाना होलांबाय। एकदम 6 मास 7 मास बोसोरसेनि सिनखाबाय आरो जों सानैल'सो नालाय बिखुनजो आं। मा मावनो गोसो मावदो आरो। अमा फिसिबाथ' आरो मिथिखायो, अफ्रि नांगौ। अफ्रि मावसिगोन आरो आं अफ्रि। गाइस, नोंथांमोना आंनि औवानि गन्द्रा लुनायखौ माबायदि नुदों? मोजां नुदों ना गाज्रि नुदों? कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरोखि। अमा गन्द्राया जादोंना जायाखै? जायाखै होनब्लाबो दा लुग्रायासो दुखु मोनगोन नामा? इमान इमारजेन्सि लुनाय खोन्था। दानिया हा जोब्बाय नालाय सिमेन्ट गलायलायबाय आरो। हा खोनाया जोब्बाय नालाय दाना सिमेन्ट रोगालायबाय बोराय बुरै। ओमफ्राय जोंहानि गामिनिनो फंबाय जायो, बेखौ एसे हेल्पार लिंहरबाय। बेखौ लिरग्रा, स्लिम बानायग्रा, जों सानैया रोगाग्रा। गस्लायानो जिलाय लांबाय।
फ्लाइट गाखोग्रा आदाया गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों जोबजासे नायलांदो आरोखि फ्लाइटआव गाखोबाथ' फुरा होगोन आंनो कमप्लिट जाबाय नै कमप्लिट जाजोब्बाय आरोखि कमप्लिट रुम मोननैल' मानैल' नालाय औवानि दासो होखांनाय नालाय रायाखै इखो साननैसो दै लुनांगोन इदिनो एसे गोरा जाहोनांगोन इनिफ्रायसो दोनसिगोन आरो आङो टक्टाफोराबो खारलांबावो आरो नैखिबो बन माखासेखौ होखानानै लाखिखाबाय आरो आङो गोजानाव थांनायाव हौवा मानसि रावबो गैया नालाय न'आवसो जादों गाइस आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय आरोखि बाय